दसे निउस नायसां। खुलुमबाय। दिनै फाग्ला रादाबाव दङ आं उदां ब्रह्म। जालायबाय आरो दिनैबो बेसे फरायदोंलाय निउसखौनो फाग्लासो मानसियानो खावसे गैयैसो खर'आनो। बेयाव आरो गोदानै भाइरास मोनबावदों जेरै थांनाय कभिड-19 बा कर'ना भाइरासआ जोंखौहाय जोंनि खिथुआवहाय अर सावरा होनाय बायदि जों जेरै थानो हायाखै गिनायजोंहाय न' सिं सिं एरसोना थांदों थिग बेबायदिनो आरो गोदानै इउकेआवहाय मोनबावदों भाइरास मोनबावदों। ओइ औ नोंखौनो ब्लेक टि-शार्ट गाननाय नोंबोथ' न'आव थाया ओरैबा ओरै बेरायबाय थायो सैमा बायदि नोंसोर बायदिनि थाखायनो बेमारा बारा जायो मिथिबाय जेरावबो गोसारलायो नोंसोर बायदिनि थाखायनो मिथिबाय न'आवनो दलर हाबसोना थाबाय था। हा बे मानसिया आंखौ बहा नुफेरनायनि अबाव बेरायबाय थायो? खोनानो मोननाय बायदिब्ला बे भाइरासआ सेंग्रा सिख्लानाव बांसिन जायो आरो सेंग्रा सिख्लानाव माने बांसिनानो सिंगेलफोरनाव जायोनो गार्लफ्रेन्ड गैयिफोरनाव खोनानो मोननाय बायदिब्ला दा बेखायनो जायहा गार्लफ्रेन्ड गैया बिसोर गोख्रैनो गाव गार्लफ्रेन्ड बानायनानै लादो इमारजेन्सि नङाब्ला हयथ' बे भाइरासआ नोंनाव थाब बानो हागौ। थैबाय दाना इसिबां हाखु दाखु माव गार्लफ्रेन्ड मोनब्रबावनांगौ जाखो दे मोनजागोन ना मोनजाला जाखोलै संसारखौ। बे भाइरासनि बारग'नोबा मोनसेल' लामा दङ बे लामायानो औ आं निउस फरायगासिनो दङलै र' फैबाय थायोलै बिदिनो डिस्टार्ब जेरावबो। आं मा बुंदों रायजोफोर बे भाइरासनि बारग'नोबा निउस फरायनायावबो मबाइल लाना फरायो। औ आच्छा दे आं थांगासिनो दं दे। आरे खमसे खमथ' खिन्थालांदो फाग्ला माथा खाराब बे निउस फरायग्राया।